Hello guys, good morning and welcome back again. Nah, sekarang video kasih buana, jadi lebar. Entah mana sandi kemarin, masa baca buana mama sih. Mana itu beri maksud kan lalu nani anak rumah ke. Kini kasih nada, mana rumah ke kanan lari angin. Nah, from rumah, ya mana gorsi ada na, gorsi empat pura empu zazubai mana na. Empu karena tak ada muli sari kasih nih buri. Anggai kerja nasi video mana na, kintu gai kerja na. Muli sari kasih na, muli karena tak kayak. खारना मायदो आजिखालि माने बेफोरबायदि मैगं सेगं गोथां फ्रेश मैगं जानो गोसोबाथाय माने मुलि साराबानो मोनजाया आरोना खिन्थु बेफोरबायदिनि थाखाय जोंनि हेल्थफोरा बिराद गाज्रि जायो सारजुखाबाय आरोना ओमफ्राय माबा दंफाङाबो थैबाय नारें जुमब्रायाबो थैबाय थायदोंमोन फिथाइया मोजाङैनो थायदोंमोन ओमफ्राय बेखौ माला मोनजागोनथाय नै मुलि सारजुबाय आरो नैफ्राव नै सारगासिनो नै हिनजावा मुलि सारनाय मैगं जाबालाय अबावथ' साइस्थ'फोरा मोजां जायोना बेनिखायनोथ' जोंनि जिउआव खम जाहोलांगासिनो आरो मुलि साराबाबोथ' मैगंफोरा जाखाया एम्फौ एनलानि थाखायनो बेनि थाखायनो बिराद रिक्स आरोना ओमफ्राय नै बाथौनि सिगांथिंबो माबा दोङो मा होनोमोनलाय बेखौ दांबदि लेस्रा होनो दांबदिबो होनो बेबो सारगासिनो आरोना होमबासो मा जायो नायनोसै एम्फौफोरा खारोना खारा ओमफ्राय बेबो बेसर फोदोंमोन दाथ' सम जायाखै खोमा होमबाबो फोदोंमोन आरोना सिगां एडभान्सनो जानो होननानै मोनामजोब्बायलै आं ओंखाम जानो हानाय नंला दिनै आंथ' मोनामसुनो हायाखै आरोना गोबाल मोनजोब्बाय ओमफ्राय इसोर माबोरै मोनामसुनो थागासिनोथाय उनाव माबोरै थागासिनो बेमार जागोन आव मेडिसिन होजोबनानै आं बिराद रागा जोंनाय मेडिसिन होनाय बुस्थु बिराद जानो बायो आङो जाबायलै जाबाय माबा गुदियावल' सार एम्फौ थानायखौल' नायल' सार आं हाला गोबां ओंखारजोब्बाय आं लुमार सिङावबो हाबैदो आरोना लोगोफोर आदारबा न'निफ्राय खारनोसै आं हानाय नंलायो ओंखाम जानो हानाय नङा दिनै फैखालाबो आङो जानाय नङा उदै गाज्रि जाजोब्बाय आंना गेस हाबहैजोबदो सल'फोर ओमफ्राय माने बुरैया मैगं माबा सारगासिनो आरोना मुलि सारगासिनो ओमफ्राय आङो मोनामसुनो हाला एकदमबारे बिराद लेथ्रा मोनामथारोना ओंखायनो सहायनो हाया ओंखायनो बाहेरायाव ओंखारबोबाय ओमफ्राय दखानाव माल लायनांगौ दा इनि चेनेलाव मोनसे भिडिअ आपल'ड खालामगोन नालाय दिनै मेगि जानाय चेलेन्ज बानायगोन बेनिखायनो मेगि लायनो थिनदों आरोना बुरैया मेगि लायनोसै दावदै लायनोसै दखानाव मा संदो बुरै हा नायनि दै लेले लायसुनानै बा kan मा आं संदो नायनो नै चेलेन्ज लाबोगोन आं उनाव बुङो दिंखिया भाजा बेयालाय मा संदो खारैजों ना गोरान सल'फोर गरमा अभारद्राय ना बेनिखायनो गस्ला खुना लाबाय आरोना आङो गारि साननाङा बरिया ओमफ्राय बिथिं जोङो दिनैनि भिडिअ चेलेन्ज खालामनायनिखौ एसे लाहार फाहार खालामलांसै नै मेगिखौ लाबोबाय आङो मेगि 6 पेकेट ओमफ्राय नैथिं दावदै दोङो दावदैखौ आङो 6टा लाबोदो इयो दैबा ओमफ्राय दैसेया नै दोन्दोंमोन आं गथ'खौ एदावनो थाखाय दैसेखौ दोन्दोंमोन नङाबा बिबाय थायो दा मोनालासिनो जानो माबोरै होनोना बेनिखायनो दावदै ओमफ्राय बिथिं मेगि गार'नो ओमफ्राय नैथिं आं सिमेन्टबो बस्थासे लाबोना दोनदों आरोना नै मानि थाखाय लाबोदों होनबाथाय ना खोन्थानोसै नोंथांमोन सिगाङाव दा नै सिगां प्लास्टार होनायफ्रा नै इदिया प्लास्टार होनायफ्रा सेस गुगाजोब्बायना नै सेस गुगाजोब्बाय नै खतम सेस बेफोर गुगाजोब्बाय आरोना बेफोरखौ दा प्लास्टार होनोसै बारा गैखाया नालाय नै मोनसे रुमावल'सो नालाय ओंखायनो बस्थासेनि थाखाय बस्थासेखौ लाबोबाय आरो आं नै बेफोरबायदि नै गुला मारिनायफोरा सेस गुगाजोब्बाय माने ओमफ्राय दा प्लास्टार मारिना गुला होनोसै आं रोंखायो नालाय एसे एनैखौ ना बेनिखौ बानायना लाग्रोनोसै भिडिअफोरखौ ओमफ्राय बेनि उनाव जाखां लोखांना आरामसे खामानिफोरखौ मावलाबायनोसै आरोना गरमाबो गरम अयथासार गरम गथा मेमब्रां जाना दङ ओमफ्राय नायलाय मेमब्रां बादाम जानानै दै होलायनो एसे दे थां संदो जानोसै दानि बादाम जानाया इयो थां संदो जानोसै मेगि दावदैखौ मानि थाखाय बुरजा लाबोनाय जायाखै होनबाथ' लाबोनो गोसोबाथ' लाबोनो हायो आरोना ओमफ्राय मानि थाखाय लाबाखै होनबाथाय इमान जानायाबो चेलेन्जनि थाखायनो इमान जाना लोंनाय खिन्थिनायाबो मोजां नङा मानो होनबा गावनि हेल्थखौबो नायनो गोनां जायोना बेफोरबायदि माने जानला माला बुस्थु जालाबायबाथाय साइस्थ'फोराबो बारा मोजाङै थाया आरोना बेनिखायनो चेलेन्ज खालामदोंबाबो बा मुकबां भिडिअ बानायदोंबाबो जिखुनु रेसिपिनि भिडिअ जानाय लोंनाय बेफोरबायदि भिडिअ बानायदोंबाबो एसे साबधानै जाबानो जाबाय साबधानै मोजाङै भिडिअ बानायबानो जाबाय आरो मेगियाथ' गावनि देहानि थाखाय मोजाङानो नंखाया आरोना आं दायो रिकमेन्ड खालामखायो डाइरेक्ट भिडिअ बानायनो बा माबा मोनसे बानायनोबाथाय एसे नायहयै बानायबानो जाबाय आरो मेगिफोरखौ बारा माबा मोनजादो होननानै इमान बारा जानाङा आरोना बायनानै बिराद गाज्रि आरो बुङाबो दा साननैसो एकदमबारे इउटुब इनकाम जायाखै आरोना बेनिखायनो आं साननै एसे गोजानफोरावसो खामानि मावनो थांसिगोन होननानै दुर्गा फुजानि एसे एनै खरसा दिहुननो थाखाय बारलाय आरो बार
हाबाय दे गथ'आ बिदि जायो माने इसोर एसे मिनिफाबाथाय लोगोफोर ओमफ्राय आरो बे मेगि चेलेन्जबाबो बेलेग टाइपनि जागोन आरोना मानो होनबाथाय जाय जेनो माने मेगियाथ' एसेल'खा नालाय ना जाखागोन जाय माने लास्ट जाखाङो एसेल'खा नालाय मेगिया बेनो बाल्थिंसे दै लुजागोन आरोना गेलेगासिनो बिब'दो लोगोफोर ओमफ्राय दा जों न'आव 24 गैथ'आ आरोना मेगि चेलेन्ज खालामनो थाखाय ओमफ्राय बेनिखायनो दिनै औवाखौनो बानायनोसै ओमफ्राय 24 आं अर्डार हरदो ओमफ्राय नेक्स्ट मोनसे भिडिअनिफ्राय जुदि मेगि चेलेन्ज बायसान्स जुदि खालामनाय जायो अब्ला 24 जानानै खिन्थिगोन नोंथांमोननि सिगाङाव दिनै औवाजोंनो खामानि सालायनोसै थ' गाइस नै नुबाय सब स्टिक इज रेडि नाव दानाबा जोङो जानाय चेलेन्जखौ बानायनोसै आरोना दसेनि समनि उनावनो ओमफ्राय नै हिथिं बुरिया आंना बानायगासिनो औवानिसो आरोना हममेड सब स्टिक मानो होनबाथाय बे सब स्टिकजों माने जोङो प्रेक्टिस खालामना लानोसै आरोना मानो होनबाथाय सब स्टिकआ फैगासिनो जोंना ओमफ्राय गाबोन समनिफ्राय जेब्ला सब स्टिक मोनफैयो अब्ला ओमफ्राय मेगि चेलेन्ज बरियानो बानायगोन एकदमबारे दानाबा सोलोंसै माबोरै हमो बेखौबो मिथिया नालाय रोङा नालाय दानबा औवाजों सोलोंना लानोसै ओमफ्राय जेब्ला मोनफैगोन अब्ला बेजों बरियानो जानानै नोंथांमोननि सिगाङाव खिन्थिसै आरोना मानि थाखाय आङो जेनेबा चेलेन्ज खालामदों होनबाथाय दिनै ट्राइ खालामना नायनो जोङो बर'फोरा जानो रोङो ना रोङा गोबांखौ नुयो मानोना चाइनिस मानसिफोरखौसो बांसिन नुयो आरो आउट कान्ट्रियानो जाबा फरेनारफोरसो बांसिन नुयो बेबायदि सब स्टिक जानाय माने ना ओमफ्राय दिनै जानानै नायनोसै रोंमारगोन ना रोंमारा प्रेक्टिस खालामना लानाया मोजां मानो होनबाथाय लाइफआव एक्सपिरियेन्स लानांगौ नैथिं आरो बुरिया बानायगासिनो नायसै ट्राइ खालामसै सोलोंना लाखानोसै ओमफ्राय जेब्ला फैयो होमब्ला गब्बा गब जानानै खिन्थिनोसै आरो नोंथांमोननि सिगाङाव माने जेब्ला मोनफैगोन सब स्टिकआ एसे जकरबो जानो हागौ मानो होनबाथाय जों हमदों नालाय ट्राइ खालामगोन ओमफ्राय बे भिडिअखौ आंनाव नुनाय नङा दे लोगोफोर जानाय भिडिअखौ आंनाव नुनाय नङा नै बुरिनावसो नुगोन आरोना इनाव नुगोन इनि चेनेलाव थांनानै नायबानो जाबाय आरो औवा बिलाइफोरा नांना दं दानाबा लोगोफोर आङो मेगि खुलिना लानोसै ओमफ्राय मेगि खुलिनानै हिन्जावखौ बानायना होनोसै मेगिखौ नै दानाबा बुरि हाना लाबाय आरोना मेगिथिं बिदिखौ एवफ्रामग्रोगोन एवफ्रामनानैसो दै होगोन आरोना ओमफ्राय नैथिं मस्लाफोरा थाबाय ओमफ्राय दिनैनि ओंख्रिफोराथ' दङ आरोना ओंखाम मोनजायाखै आङो नै ओंख्रिफोरा दा जाथ'खाय आं दायो जागोन ओमफ्राय नै दिंखिया दावदै भाजा होयो दै होना लाबाय दानाबाय नै लोगोफोर दानाबा मेगि मोनबाय नै सय पाकेटा एसे लुजाथारो आरोना दानाबा रेडि जासिगोन आरोना भिडिअआ बुरिनियावसो हेगारगोन नालाय भिडिअ आंना बारा गोलाव जानाय नंला ओरैनो भिडिअसो थांसिगोन एबारनिफ्राय नै दानाबा लोगोफोर जाबाय आरोना रेडि जाजोब्बाय नै ब्रेकफास्टआ दानाबा नै रेडि जाबाय लोगोफोर बिथिं दावदै दैनै ओमफ्राय दावदै दै ओमफ्राय बिथिं मेगि दानाबा चेलेन्जखौ खालामलांसै जोङो बुरिनि चेनेलाव दा बे भिडिअखौ होलाय ओमफ्राय आंना नोंबो दे लोंला आङो नोंनि दै खालायखौ दै लादो बाल्थिं नालाय बाल्थिं चेलेन्ज बाय चेलेन्ज माने दुगैनोसो लुखादों माने इयो लोगोफोर ओंखायनो टेनसन बाल्थिं दै लुजानोसै चेलेन्जखौनो मोनसे बेलेगसो खालामनांगौमोन एकदम गोरा माने बे दुगैनो लुगैनानै एबार नेक्स्ट टाइम गोरा जागोन ना दुगैनो लुगैनानै माने दै एबार नेक्स्टआव बिराद धामाका गिदिर जागोन बिराद गोरा जागोन ओम नमो नमः मंगल ओम एसे गोजानाव थाखानोसै दै लखौ जासिगोन आं दानाबा दानाबा लोगोफोर नै बे हाहा जेनदोंमोन ना नै बियो होनसै दानाबा नों सारा जेनग्रा माने बियो दुगैनोबो लुगैखादों खोमा दै दुगैनो लुगैदोंना नोङो दुगैनो लुगैदोंना चेलेन्जआव जेनबाथाय बिदिनो जायो दखब जाबाय बाल्थिंसेबाव थ' लोगोफोर बेथ' जेनबाय दैबो लुसोमजाबाय आंजों नै बेसरा जानायाव आंजों हाखाया आरोना आं देरहालायबाय लोगोफोर जानायाव हिन्जावा खाथ्राखा आंना जानायाव बिराद डेन्जार हायो दै आं लोगोफोर माबायदि मोनखो दै लुसोमजानानै मोजांसो मोनदों बियो गरम बोथोरबो नालाय मोजांसो मोनदों एकदम बेलेगसो लाबोनांगौमोन माने दुगैना लाखासिगोन नै खान्थानि दैजोंनो आं दिनै मेगिखौबो जोबोद स्पाइसि बानायदोंमोन ओमफ्राय गुस्थि सुस्थि आलु होजोब्बाय आंनाथ' अबस्था गैला आरो बेना अबस्था दंना गैला मिथिला खोन्थाफैदो एसे दुगैखांबायबो नै मालाय बिहासो बिराद आलु बाय आरोना नै गुस्थिया बुजोब्बाय गोजा गोजा जादों ओरैबायदि स्पाइसि बानायदों माने दै मानो होनबाथाय बुंनो गोनांबाथाय माने बानलुखौनो बिराद होखादों इयो ओमफ्राय आरो इथिं आरो मस्ला
6 packetनि 6टा मस्ला आरो बानलु packet गुन्दैया इखो मोननै होदो ओमफ्राय इथिं आरो बानलु गुन्दै एक्सट्रा होबावदो एनेका स्पाइसि जादो माने नै सेसे आलु जोब्बाय मा बुंबावनो आरो स' लोगोफोर आं दुगैबाय आरो ना माने जों मेगि चेलेन्ज खालामबाय मेगि चेलेन्ज खालामनानै गुस्थिया खामजोब्बाय आरो ना नोंथांमोना बे भिडिअखौ नायनोबा मेगि चेलेन्जखौ नायनोबाथाय आंनि हिन्जावनि चेनेलाव थां ओमफ्राय भिडिअआ डिसक्रिपसनाव थागोन नोंथांमोना थांनानै चेक आउट खालामबानो जाबाय आरो ना ओमफ्राय मेगि जानानै लोगोफोर नोगोद दुरबल मोनखाबाय आरो ना दुगैना लानानै दासो साफा मोनबाय एसे दारियाबो एसे लावबायानो र' दारिया माने खेला बेफोरबायदि जिं जिङाव ओंखाराथाय आंना इखो आसुरित मोनो उदै सुदै पुरा गाज्रि जाजोबखाबाय आरो ना आंना दा आसुरित मेगि चेलेन्ज एबारनिफ्राय लाब्ला स्पाइसि लाब्ला एबारनिफ्राय गाजा दानाबा सासेखौ नायनोसै र' माबोरै हालत जाना दङ इयो हे खतम मा जाखो गुस्थि सुस्थि बुजोबनो मोनबाय खालामबागोन एबारनिफ्राय स्पाइसि एबाराव दाउदै कार्टनसो जाखानाय र' नायनै आंनाथ' दैनि जानानै हालदा खतम बेसेरा खतम जाबाव आरो स्पाइसि खतम